खुलुमबाय आं दिनै जेएसपी एडभाइस 365 चेनेलनि जै मोनसे जोबोर इम्पर्टेन्ट मोनसे कन्टेन्ट लानानै फैदों जाय कन्टेन्टनि गेजेरजों रावबो बर' इउटुबारफ्रानो बेनि सायाव सावरायाखैमोन बेबायदि कन्टेन्ट आं नोंथांमोननिसिम लानानै फैदों आरो बे कन्टेन्टआ जोंनि बर' इउटुबारफोरनि थाखाय खोब गोसो बोनो लागा आरो बर' हारिनि राव थुनलाइनि फारसे जाहांखोखौ बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गासै बर' माहारिफ्रा जोबथा बुब्लियाव गनायथिनि गेजेरजों भारत सरकारनिफ्राय जों देबनागरि हांखोखौ रमान हांखोनि सोलाय बिनानै लादोंमोन। बे देबनागरि हांखोजों दिनै बर'फ्रा फरायनानै से थाखोनिफ्राय आप टु इउनिभार्सिटि लेभेलसिम थामहिनबा एमए थाखोसिम बर' रावा भारतनि संबिजिरजों गनायना लाजानाय मोनसे मडार्न इन्डियान लेंगुवेज फरायसालिनि बिजों महरै गनायथि जाबाय। लोगोसेयावनो बिटिएडि एग्रिमेन्ट हिसाबै बियो 6 शेड्यूलिं मोनसे राव जाबाय जाय रावनि जोहै बर'फ्रा साहित्य अकादेमि मोननो हानाय जाबाय। लोगोसेयावनो एनडिबि आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो माखासे गौथुमफोरनि नाजानायनि जोहै बिटिआर रादायनि जोहै बे रावा दिनै सेपारेट डाइरेक्टर फर बड' मिडियाम जानानै फैबाय आरो भारतनि गासै माहारिफ्रा बर' बिमानि रावखौ देबनागरिजों लिरो होननानै मिथिबाय। बेबादि बुब्लिनि समावबो आरो माखासे बर' इउटुबारफ्रा देबनागरि हांखोजों गाव गावनि इउटुब चेनेलनि मुं थामहिनबा गावनि जि ब्लगनि जिथु हेडलाइन बेखौ सानफ्रोमबो देबनागरिजों लिराबासिनो बिथांमोना इंराजि हांखोजोंनो बर' रावखौ लिरबाय थानायखौ जों नुनो मोनदों। बे जोंनि थाखाय खोब दुखुनांथावना मानोना बर' इउटुबारफ्रा जों बर' हारिनि गांनाय उखैनाय थांनाय थैनाय बायदिसिना गासै खोथाफोरखौ जों सानफ्रोमबो आपडेट होबाय थायो। नाथाय बिथांमोना नैबे खोथाखौ साननानै नायाखैदि आथिखालाव भारत संबिजिरनि आन्दाराव जोंनि रावफ्रा माबादि मान मोननो थांगासिनो दं एबा मान मोनबाय। बे मान मोननाय गावनि आंगो बिमा रावनि हांखोखौ जोंनि माखासे बर' इउटुबारफ्रा मोदो देबनागरि हांखोजों गावनि सोरजिनाय मेटार्सफोरनि बा हेडलाइनफोरखौ बिथांमोना बर' हांखोजों लिरिया जोंनि थाखाय खोब दुखुनांथावना खोथा। खालि जोङो बर' हारिनि राव थुनलाइ हारिमु सोदोमस्रिनि खोथा बर' हारि थांनानै थानायनि खोथाखौल' बुंबा जानाय नङा। जोङो खोब सांग्रां जानांगोन। जों आथिखालाव मोनसे सोमावसारनाय बर'फोरनि गेजेराव फैदों। मोनफ्रोमबो बिटिआरनि ओनसोलाव बा आसामनि दाब दाब जायगायाव बर' रावाबो सरकारि मावखुलिफ्राव जोंनि रावाबो देबनागरि हांखोजों बर'नि फलि लिरहोनायनि जि हाबाफारि सोलिबाय थादों बेबादि बुब्लियाव जोंनि बर' इउटुबारफ्रा गाव गावनि इउटुब चेनेलाव बर'जों गाव गावनि सानफ्रोमबो होबाय थानाय आपडेट मेटार्सफोरखौ बा खौरांफोरखौ बिथांमोना इंराजि हांखोजों बर' रिंसारथियाव लिरबाय थानाया जोंनि थाखाय खोब दुखुनांथावना खोथा। बेयो जोंनि बर' रावखौ मोजां मोननायनि मोनसे नेरसोन जायाखै होननानै आं सानदों। खुगायावल' बर' राव हारिमु सोदोमस्रिनि खोथा हारि जौगानायनि खोथाखौल' जोंनि इउटुबारफ्रा सानफ्रोमबो आपडेट होबाल' जानाय नङा। जोंबो असमियाफोरबादि हिन्दी रावारिफोरबायदि तेलुगुफोरबायदि गाव गावनि बिमा रावजोंनो थामहिनबा गाव गावनि बिमा रावनि हांखोजोंनो गाव गावनि इउटुबाव होनाय माखासे खोथाफोरखौ बर'जों लिरनानै फोसावनांगौ। नङाब्ला जोङो बर' रावखौ खोब मान हानि खालामनाय जागाय। बेनिखायनो आङो गासै बर' इउटुबारफोरखौनो खावलायो नोंथांमोना देबनागरि स्क्रिप्टखौ नोंथांमोना मबाइलाव सोलोंना ला। बे सोलोंनाया बारा गेदेर खोथा नङा। साननैसो प्रेक्टिस खालामबानो गासैबो कीबोर्डनि नलेजफ्रा नोंथांमोना फैगोन। आरो जायफ्रा रोंनानैबो जुदि देबनागरि हांखोजोंनो गावनि इउटुबनि माखासे खोथाफोरखौ एबा हेडलाइनफोरखौ गिबि लारिफोरखौ लिरनो गोसो जायाखैबा बियो बिमा राव हारिमुनि फारसे लोरबांथि साननायखौ दिन्थिनाय जादों होननानै आं सानो। बेनिखायनो आं गासै बर' इउटुबारफोरखौनो देबनागरि हांखोजों गाव गावनि इउटुबाव होनाय माखासे खौरां आरो माखासे जाथायफोरनि गिबि लारिखौ इंराजि थामहिनबा इंराजिजों बर' रिंसारथि लिराबासिनो देबनागरि हांखोजों लिरनांगौ आरो माबा मोनसे गोनांथि जायोब्ला गुबुन माहारिनो फोरमायनो जुदि नोंथाङा गोसो जायोब्ला खायसे सोदोबफोरखौ गाहायाव ब्रेकेटनि गेजेराव इंराजिखौ लाखिना होनो हायो।
बेनिखायनो आं खावलायो नोंथांमोना जाहाथे दिनैनिफ्राय आरो जेसेबां बर' इउटुबारफोर दं बिथांमोना गासैबो देबनागरि हांखोजोंनो गिबि लारिखौ लिरनो नांगौ आरो बिथां मैखोमनि नाजानायनि जोहै बड'लेण्ड रादाब बाव बर' रावखौ मोजाङैनो लिरनानै फोसावबाय थानायखौ नुदों। बड'लेण्ड खौरां आरो बड'लेण्ड बुब्लि आरो बायदि निउस चेनेलफ्राव नाथाय बर' देबनागरि हांखोजोंनो बिथांमोना गाव गावनि खौरांनि गिबि लारिफोरखौ एबा साब टाइटेलफोरखौ बर'फोरजोंनो लिरजोबनायखौ जों नुनो मोन्दों। नाथाय बांसिन बर' इउटुबारफोरनि इउटुब चेनेलाव जों नोजोर बोनानै नायोब्ला बिथांमोना देबनागरि हांखो बाहायनायनि बेसेबांबा जानथायाव दङ आरो बिथांमोना देबनागरिनि सोलाय इंराजि स्क्रिप्टजों बर' रावखौ लिरबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। बेनिखायनो आं खावलायो दिनैनिफ्राय नोंथांमोना देबनागरि हांखोजों लिरनो नांला आरो नोंथांमोना बर' स्क्रिप्टजोंनो लिरनो नाजा। मानोना आथिखालाव जोंनि रावा आसामनि लोगो सरकारि राव जाबाय आरो आसामनि दाब दाब जायगाफ्रावबो जोंनि बर' रावखौ दा बाहायबाय थादों। आसाम एसेम्ब्लि आरो पार्लामेन्ट बादियाव बर' रावजों दिनै बिबुंथि लाखिनो हाबाय आरो जोंनि साक्सेस जाबाय जों बिमा रावनि जोहै सेपारेट डाइरेक्टर अफ बड' मिडिया मोनबाय जायखौ जों गोबां समनिफ्राय दाबिबोबाय थादोंमोन। बेयो बिटिआर सुक्तिनि जोहै जाबाय आरो लोगोसेयावनो आथिखालाव आसाम एसेम्ब्लियाव आयेन आफादाव बर' रावजों बिबुंथि होनो हानाय जाबाय, पार्लामेन्टआव होनो हाबाय जाबाय आरो आसाम एसेम्ब्लिनि जि दरखं मोखां बावहाय बर' रावजों बर'नि हांखोजों आसामनि आयेन आफादजों मुं लिरनाय गिबि लारिखौ जों मोननो हाबाय। बे जोंनि थाखाय देरहासारनाय। बेबायदि बुब्लियावबो जोंनि माखासे इउटुबारफ्रा देबनागरि हांखोजों गावनि इउटुबफ्राव फोसावैया लिरिया जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव खोथा। नोंथांमोना गोथौयै सान जिहेतु नोंथांमोना बर' बिमानिनि बारदै अर आरो बे बड'लेण्डनिनो आरो बर' बिमानिनो गोरबोआव बर'नि थैजोंनो देरनाय। बेनिखायनो नोंथांमोना बर' बिमानि राव थुनलाइखौ सिबिनो ओंखारबोदों जेब्ला बर' बिमानि रावाव बाहायजानाय देबनागरि हांखोजोंनो जोंनि माखासे इउटुबनि लारिफोरखौ लिरोब्ला जोंनि जाखांफुनाय बिदा फंबायफ्रा बर' हांखोखौ बाहायनो थुलुंगा मोनगोन। गिबि बुब्लियाव असमियाजों लिरग्रा मोनसे असमिया रावजों बर' रावखौ लिरग्रा मोनसे सेक्सन दंमोन आरो खायसेया गोदान आथालनि माखासे सेंग्रा सिख्लाफ्रा देबनागरिजों लिरोमोन। मेगाजिनफ्राव बेबायदिनो मोननै सेक्सन असमिया हांखोजों बर' लिरनाय आरो देबनागरिजों लिरनाय बेबायदि जों मेगाजिनफ्राव नुबोबाय थादोंमोन। नाथाय बियो बिटिसि मोननायनि एसे आगोलाव बेखौ जों बे मोनसे कालचारखौ बे असमिया हांखोजों बर' लिरनाय जिथु हारिमु बेखौ जों नेवसिगारनानै देबनागरिजों लिरनाय मोनसे जोङो थासारि लाबोनो हादोंमोन। आथिखालाव बर' मेगाजिनफ्राव असमिया हांखोजों बर' राव लिरनाय जों नुनो मोनला आरो नुनो मोनलाबाबो नाथाय इउटुबाव जों जि दुखुनांथावना थासारि जोंनि बर' इउटुबारफोरनि याव बड' निउस चेनेलनि बादै जेसेबां इउटुबार दं आंबो सिगां गिबि बुब्लियाव इंराजिजोंनो इंराजिजोंनो आं बर' रिंसारथिखौ लिरनानै इउटुबाव फोसावबोबाय थादोंमोन। आङो दा इंराजि हांखोजों बर' रिंसारथि लिरनाय सोदोबखौ आं नागारबाय। मानोना बेयो जोंनि थाखाय खोब लोरबां पइन्ट। जोंनि राव हारिमुखौ सिबिनानै बे गोग्गो नेरसोनथि जानो हाया। बेनिखायनो आंबो आंनि जेएसपि एडभाइस 365 चेनेलाव देबनागरि हांखोजोंनो आं गासै गिबि लारिफोरखौ एबा साब टाइटेलफोरखौबो लिरो आरो जायखौ इंराजियाव होथारनो गोनां जायो बेखौ आं ब्रेकेटाव होनानै जोंनि नायगिरि आरो बर' रायजोफोरनि थाखाय बेखौ फोसावगासिनो दं। बेनिखायनो गासै जेसेबां इउटुब चेनेल दं ब्लगार दं बिथांमोनखौ आङो देबनागरि हांखोजों गाव गावनि गिबि लारिफोरखौ लिरनानै फोसावनो थाखाय आं खावलायबाय आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोनखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय आं खावलायनाय थाबाय। लोगोसेयावनो नोंथांमोना बे भिडिअखौ बे सावरायथुनखौ नोंथांमोननि लोगोफोरनो शेयार खालामना ला जाहाथे जोंनि बर' बिमा रावखौ बाहायनायाव जोंनि माखासे मानसिफोरनिसिम बे मेसेजआ सहैनो हायो। बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ साबायखर बावबाय। एसेनोसै, गोजोन्थों।